नंगौ नुवाखैथ' नोंखो अ बहा थांनो नागिरदों बेफोरखौ बाय बुंना होदो दानो बुंखादो दानो जों दिनै बासुगाव जों दिनै डिमाकुसि गोजोनपुरनिफ्राय आलासि गोदान खालामनो थांनो नागिरदों बासुगाव जायगायाव जोङो गामिनिफ्राय मथा मथि 16 जनसो थांनाय जागोन बेमारिनि जोङो गोदान आलासि खालामनो थांनो नागिरदों दा रेडि जाबाय नङा होमबा रेडि जाबाय 6टानिफ्राय स्टार्ट जागोन आरो बाखिखौ उनाव नुलांबाय थासिगोन चलो बरमा सफैबाय एसे रिफ्रेशमेन्ट खालामलांसै दा गुगल मेप नायदोंमोन बेयावहाय लाइभ लकेसन जेब्ला ट्रेस खालामदोंमोन अब्ला 1 घन्टा 49 मिनिट लाबावगोन बेखौ श' खालामदों 94 किल'मिटार दंबावो आरो फाइनालि जों सफैबाय हेनालानि न' हिन्जाव गोदान जागोन लानि न' दसे जिरायबाय बिदिनो दै लाना फैदों आरो दा बे समावहाय जोङो बै जोंजों फैफादों आदा बिथां गोजोनपुरि गामि जोंनि गामिनिनो आफादगिरि बिथाङा दा बे समावहाय माने सिनायथि होगासिनो दङ बे खैना दरानि बिमा दरानि बिफा दरानि सोर मा जायो बेखौ सिनायथि होगासिनो दङ नायलांबाय थादो जोबनायसिम दायो बे समावहाय डाइरेक्ट माने बिबाय खानाय हाबाफारिसिम सफैबाय बिबायखौ बोरै खायो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो दरानि बिफा आरो खैना जागोननि बिफा सानैजों बिबाय खागोन फाइनालि जोंहा मिशना साक्सेस जाबाय दायो जोङो बेक जाफिनसिगोन दायो नैबे जोबथा जिरायलांनाय समनि हाय गाइस नै थांनो ओंखारबाय जोंहा लास्ट जोब्बाय बेखायनो बाय बाय